मैया मोनाबिलि समाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ सिनायनो हायि हाग्रामा बाहिनीनि बे उदखारिफ्रा माने जोंनि आफादगिरिनि सायाव एटेक खालामदों। दा बेखौ जोङो दिनैनि भेरगाव जिल्ला हिसाबै मोनसे आफाद जदोंमोन जोंहा, बेवहाय जोङो कन्डेनेसन प्रस्ताबबो पास खालामदों आरो बेखौ लानानै जोङो बे सिनायनो हायि उदखारिफोरखौ थाबैनो हमनानै पानिशमेन्ट होनांगौ होननानै दिनैनि आफादनि गेजेरजों प्रस्ताब मोनसे पास खालामदों। लोगोसे मैयानो बे जाथायखौ लानानै हाग्रामा बाहिनीनि जि उदखारि बे उदखारिखौ थाबैनो बन्द खालामनो थाखाय जोङो प्रसासनखौ खावलायदों। लोगोसे बेनि प्रटेस्ट हिसाबै जोङो हाग्रामा महिलारि आरो दानेश्वर गयारिनि मुसुखा सावनाय जादों बावैसो सिगाङाव। दा ओंखायनो जों बुंदों भेरगाव जिल्ला इउपिपिएल हिसाबै बे जाथायखौ जोङो सोंखारियो आरो थाबैनो बे उदखारिफोरखौ हमनानै साजा होनो थाखाय जों खावलायदों प्रसासनखौ। लोगोसे बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि माने भेरगाव साब डिभिजन एलेकायाव मोनबा समस्ति जोङो 7 तारिखआव इलेक्सन जालांबाय। दा बेनि उनावबो जोङो सिनायनो हायि उदखारिफोरा जोंनि मावथि फारियाखौ एसे बबेबा खनायाव माने जोंनि नेताफोरखौ आक्रमण खालामनो नागिरदों। मैयाबो भेरगाव जिल्लानि अर्गेनाइजिं सेक्रेटारि राणा साहाखौ गारियाव एटेक खालामनो नागिरदोंमोन, बिथाङा खुनुरुखुमै बारग'नो हादों। दा बे रोखोमनि जाथाया जोंनि भेरगाव जिल्लायावबो सोलिबाय थादों। दा 12 तारिख रिजाल्ट ओंखारगोन, रिजाल्ट ओंखारनाय उनाव जोंनि बे ओनसोलाव हयथ' बे जाथायफोरा गोरलै जाना थायाखै। ओंखायनो जों प्रसासनखौ एभेलेबल पुलिस पार्सनेलानो जा सिकिउरिटि पार्सनेल बारायनांगोन होननानै जोङो दिनैनि जिल्लानि आफादनि गेजेरजों डिसिसन लानानै मोनसे प्रस्ताब पास खालामदों। बे प्रस्ताबनि गेजेरजों जोङो दसे उनाव रिटार्निं अफिसारनो जोङो पिटिसन मोनसे हैगोन। दाखालि 44 नम्बर बे जितु सेन्टार मदैबारि समस्तिनि भागलिगान दाननाय, दा बे सेन्टारनि बे बेलेट बक्सखौबो साम पुलिस पार्सनेल थाखांनायनि उनावबो सिकिउरिटि माखासे थाखांनायनि उनावबो बेनि प्रिजाइडिं अफिसारा साइडआव लांनानै बक्सखौ खुलिनाय समाव जों मोननो हादों आरो मोनखांनायनि उनाव जोंनि दोलोनि दैदेनगिरिफ्रा हमनाय जादों आरो हमखांनायनि उनाव बेखौ जोङो रिटार्निं अफिसारनो डिमान्ड दैखांदोंमोन बेखौ रिपल जानांगौ होननानै। नाथाय बेखौ बे रायलायनायनि गेजेरजों मोनसे कमप्रमाइजिं मोनसे जाहैबाय, बेखौ लास्ट काउन्टिं जागोन। खिन्थु जोङो फुटेजफोराव नुबाय जे बेवहाय इउपिपिएलनि हान्जानि मानसिफ्रा बेवहाय माने इलिगेल भाबै प्रिजाइडिं अफिसारखौ बुदों होननानै निउसफोराव ओंखारदों। दा बेखौ जों सोंखारियो, जाथाया बिदि नङामोन। सासे प्रिजाइडिं अफिसार मोनसे बेलेट बक्सखौ बाउन्डारि बाहेराव लांनानै बे बक्सखौ खुलिबाय थानायाव हमनायखाय बे इलिगेल जादों होनना जों प्रटेस्ट खालामनाय जादों। दा बेखायनो बे रोखोमनि गिथाव मोनसे खामानिया सोलिबाय थादों। ओंखायनो भेरगाव साब डिभिजनाव जि स्ट्रं रुम दङ, बे स्ट्रं रुमखौ टाइट सिकिउरिटिनि थाखाय पुलिस प्रसासनखौ टाइट खालामनो थाखाय जों खावलायदों। लोगोसे जोंहा मोनसे गिनाय दङ। दा जोङो नुदों मैयानि मोनाबिलि समाव सिनायनो हायै माखासे सेंग्राफोरा जोंनि बे ओनसोलफोराव हाबनायखौ जों नुदों। जे इलेक्सन जाखांनायनि उनावबो माबा मोनसे जाथाय जागोन नामा मोनसे गिनाय दङ, गिनाय मोनसे हाबदों। दा ओंखायनो जोंनि जनसाधारनखौ जाहाथे निरापत्ता होयो जोङो जोंनि इउपिपिएल हिसाबै जों खावलायदों। आरो बिथांमोना जिहेतु 17 बोसोर अपसासन भ्रष्टाचारि बे सासन खालामनायखाय बे खेबाव रायजोफोरा दोले दोले इउपिपिएलनो भट होदों। आरो भेरगाव जिल्लानि बे मोनबा समस्तियावबो जोंहा इउपिपिएलनि बिजाथिया देरहासिगोन। दा मदैबारि समस्तियाव 24,000 जोंनि एक्जेक्ट पलाव फैदों। खालिंदुवाराव एक्जेक्ट पल रिपर्ट मथे दिनैनि 23,000 जों मोननो हादों। ननाय सेरफाङाव एक्जेक्ट पल रिपर्ट 12,500 जों मोननो हादों। थिग बिदिनो भेरगावआव एक्जेक्ट पल रिपर्टआव 23,000 जों मोननो हादों। खैराबारियाव 18,000निसो बांसिन जों एक्जेक्ट पल रिपर्ट मोनदों। दा बेखौ नायोबा भेरगाव जिल्लानि मोनबा समस्तियाव जोंनि बिजाथिया देरहानाया खाथां जाना दङ। दा बेफोरखौ नुहुरनानै हयथ' माने इउपिपिएलनि सायाव मोनसे गाज्रि नोजोर बोदों। ओंखायनो बिथांमोना हयथ' रिजाल्टखौ मोनखांनायखायनो गाज्रि खामानि मावनो हयथ' चान्सेस मोनसे लादों। दा ओंखायनो जोंनि दोलोनि मानसिफोरखौ हयथ' एटेक खालामनायनि मोनसे चान्सेसखौ लाबाय जादों। बिसेसकरि मोनाबिलि समाव जोङो गिनाय मोनसे सोमखिदों। दा ओंखायनो प्रमद बर' आफादगिरिनि जितु गारिखौ माने बुख्रुबनाय जादों। दा बे उदखारिफोरखौ थाबैनो हमनानै एरेस्ट खालामनानै साजा होनायखौ जोङो लुबैयो भेरगाव जिल्ला हिसाबै। आरो जोङो प्रसासनाव दाबि दैखाङो आरो बेखायनो बेस खालामनानै जोङो दसे उनाव माने रिटार्निं अफिसारनि सायाव माने थांगोन, माने लोगो हमगोन
आरो बेखौनो प्रटेस्ट खालामनानै जोङो मुसुखा सावनायबो जाबाय बावैसो सिगाङाव दा बे रोखोमनि हाबाफारिया जोङो कन्टिनिउ जाबाय थागोन आरो बेबायदि जाथायफोरा जाबाय थायोब्ला भेरगाव जिल्लानि इउपिपिएल हिसाबै जों जिरायना थाया जों प्रटेस्टखौ खालामलांबाय थागोन बेखौ जोङो दिनै रादाबनि बे प्रेस मेलनि गेजेरजों जोङो खावलायो दा जों सानदों जे भेरगाव जिल्लायाव मोनबा समस्थियाबो देरहाखाबाय बे देरहाखानाय माबाखौ गिख्रंनाय हाबदों बेजों लोगोसे बाक्सा आरो उदालगुरिनि बे सिटफोरखौ नायोब्ला बे मोननै जिल्लायाव जों 16टा सिट मोननानै दङ दा बे जेननाय रिजाल्टखौ बिथांमोना मोननायखायनो गिख्रंनाय हाबदों ओंखायनो जोंनि सायाव जोंनि मावथिफोरनि सायाव हयथ' बिथांमोना बेबायदि गाज्रि खामानि मावनायनि मोनसे चान्सेसखौ लादों होननानै जों साननाय फैदों प्रशासना जुदि माने बिनि थाखाय जुदि जेबो राहा लायाब्ला माबायदियाव होयो प्रशासना बे रोखोमनि जोंनि सायाव राहा लायाबा जोङो प्रटेस्टखौ खालामबाय थागोन जोङो जोंनि बे प्रटेस्ट कार्ज'लिसिखौ कन्टिनिउ खालामगोन दा जों बेखौ डिसिसनबो लानानै दोनखाबाय आरो हाइकमान्डआ जि बिथोन होयो बेबायदिनो जोङो बे बिथोन बायदियै जोङो जिल्ला इउपिपिएल हिसाबै खारबाय थासिगोन